खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिबोनांमोन दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों साफ्रोमबोनि सायाव आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो आङो बावहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम नैबे सावगारिखौ एबा बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखिया मा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो उनाव फारि फारि जोङो बे सावगारियाव नायनानै जोङो नुलांनो आरो मिथिनो हागोन। अनजाग्रा गासै लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखिया जों मिथिलांनो मोनसिगोन मानो जोंनि मानगोनां जोंनि गेजेराव मानगोनां दैदेनगिरिफोर मानगोनां गासै बे गामिनि फरायसालि आइ आफामोनखौ जों नुनो मोन्दों। दा बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ आं बिथांनो आङो जासिगोनाय जानोसै। खुलुमबाय गोजोनथोंसै। अनजाग्रा गासै लोगोफोर दिनै बे मोनसे बेहेरबारि गोदानै फसंजानाय जाय लाइमुथि पारिसनि सिङाव थानाय बे उन्दैथार हावरिया 21था न'खर बे 21था न'खरनि फरायसालिफोरनि बे गामियाव बोसोरथाम मोनसे समाय लानाय एबा कारिसमेटिक रिट्रिटनि बे गेदेरथार जाफुंसारा मैयानि समाव जोबनानै थांबाय। बेनि गेजेराव दिनै बे बोसोरथाम समाय लानाय बे बिफा आरो फिसा गोथार जोनोमै बे समाय लानाय कारिसमेटिक रिट्रिटनि गेजेरजों बिथांमोना माबायदि जिउआव मोनदांखो एक्सपिरियेन्स मोनखो बेनि सोमोन्दै आङो बिथांमोनाव सोंनायनि थाखाय आगान सुरनोसै। बिनि सिगां आङो दिनै जोंनि गेजेराव मानगोनां जाय फंबाय जस इस्लारि बे जस इस्लारिया जोंनि गेजेराव बियो दङ। बिथाङा सासे मोजांथार गेदेर आरो गियानि आरो लोगोसे बिथाङा सासे इन्टेलेक्सुयेल आरो सासे रोंगौथि मोननाय बिथाङा सासे गियानि आरो बिथाङा सासे ससियेल वार्कार। बे ससियेल वार्कारनि थाखायल' नङा बिथाङा सासे जिउआव इसोरखौ अनग्रा फोथायग्रा सासे धोरोमसुला। अनजायगाफोर बिथांनियाव आं दिनै माखासे बाथ्राफोरखौ सोंग्रोनाय लानाय जासिगोन। बेनि उनाव माखासे जोंनि जाय सारियाव जिरायनाय जेरै जोंनि गेजेराव हेड प्रसारक दं मण्डलि प्रसारक दं माखासे दैदेनगिरिफोर दं गावबुरा दं बिथांमोनाबो फारि फारि दिनैनि माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मा जिउआव मोनदांखो बेखौ बिथांमोननिफ्राय फारि फारि सोंनाय जागोन। दा गिबियावनो आंनि खाथियाव जे दङ जाय अनजाग्रा जस इस्लारि बिथाङा जानो हागौ जोंनि गेजेराव आंनि बे माखासे सोंनाय फिननायाव माखासे गावनि थार गोमोथि एबा जोंनि मिथिनो गोनां माखासे बाथ्राखौ बिथाङा जोंनो एसे मिथिहोलांगोन। बिथाङा जेरै आर्च बिशपनि बिथांनि लेंहरनायाव बिथांनि सायख'नायाव बिथांनि फसंनायाव आरो आर्च बिशपनि जोंनि गुवाहाटी डायसिस आरो नर्थ इस्ट बिशप कनफारेन्सनि 15 जन बिशपफोरनि जाय प्रेसिडेन्ट आरो बे बिशप कनफारेन्सनि जाय प्रेसिडेन्ट आर्च बिशपनि अननायजों बिथाङा गायसनजानाय अल बर' काथलिक एस'सिएशननि बिथां एडभाइजार आरो लोगोसे बिथांजों सोर आरो बिनि मथ'आ मा एबा दिनै अल बर' काथलिक एस'सिएशना मा मावनो सानदों बेनि सोमोन्दै बिथाङा जों एसे मिथिगोन। दा बेनिखायनो गिबियाव फंबायखौ आङो गोजोननाय लाग्रोबाय। दा आच्चा फंबाय नोंथाङा दिनै बे जायगायाव बे लाइमुथि पारिसनि सोमोन्दै आरो बे बेहेरबारिनि सोमोन्दै एसे बुंनानै आरोबाव नोंथांनि बे अल बर' काथलिक एस'सिएशननि सोमोन्दै मा मावनो सानदों आरो सोरनिफ्राय बे जाबोदों बेखौ एसे नोंथाङा जिउजों बुंनो हागोन ना? बुंजागोन। जिसुआ बाख्नाय जाथों। जिसुआ बाख्नाय जाथों। बे लाइमुथि पारिस होननाया चिरां डिस्ट्रिक्टनि आन्डाराव बिटिआरनि सिङाव बेयो मोनसे फरेस्ट एरिया। दा बेयाव आं जेब्ला बै समनिफ्राय गिदिंबायो बे गिदिंबायनायावहाय बेवहाय बे जागायाव गोबां जोंनि फरायसुलि ख्रिस्ट'खौ मोजां मोनग्रा गोबां सुबुंफोरखौ आं नुनो मोनदों। नाथाय माखासे बिसोरहा खम जानायखौ नुनो मोनदों आङो। जाबायदिया खम जादों जेरै नै जोंनि काथलिक धोरोमाव गोथार साक्रामेन्टआ बिसिनाव सफैनाया गोबावजों खेबसेल' जायो। दा बेनिखायनो आङो थांखि लाबाय जोंनि मान होनो गोनां बिशप पुलुपुलल फादार माइकेल फादार जेम्स बङाइगाव डायसिसनि दैदेनगिरिफोरजों मोजाङै रायलायनानै बे जागायाव मोनसे मिशन गायसनोब्ला गोबां सुबुं माहारिफोरनि थाखाय मोजां जागोन बिशप स्वामिखौ होननानै आङो खावलायबाय। बिथाङा बुंनाय लोगो लोगो मोजां मोनबाय
आरो नोङो बेवहाय नोंनो लांदो होननायखाय दिनै लाइमुथि पारिसखौ लाबोनाय एबा गायसनफैनाय जादों बे रायजो राजाफोरनि मददजों। दा बे लाइमुथि पारिसआव 9था मण्डली दङ। 9था मण्डलीनि गेजेराव मोनसे बेहेरबारि होननाय, दा जों जि जायगायाव फंबाय जेमि एक्स गावबुरा बेनि न'खराव जों दङ, बे 9था मण्डलीनि गेजेराव बयनिफ्राय गोरिबसिन एबा बयनिफ्राय जनसंख्या खमसिन खालि बिसोरहा 21 न'खरल'। दा बे 21 न'खरजों बिथांमोना सोमोनांथाव खामानिखौ बिसोरो फासया माथिनो मावगासिनो दङ। बे 21 न'खरा कन्टिनिउलि बोसोरथामखौ बिसोरो रिट्रिट खुंबाय। बे रिट्रिट खुंनायाव बिथांमोननि खुंनायजों जोङो बाख्नायनांगोन, गोबां दाब दाब जायगानिफ्राय बाहागो लाफैदों, बेमार आजारफोरखौ लाबोदों, हानि मोदोम बेमार जानाय बिसोरखौ लाबोदों। सोमोनांथाव खामानिया जादों, इसोरा सोखादों, जों बेखौ नुनो मोनदों। जिउआव सिरि मोनाखै जाय सुबुंफ्रा गोबां डिनोमिनेसननि एबा धोरोमखौ लानानैब्लाबो बे खृष्टाननिसो होननानै नेवसिया माथिनो गोबां धोरोमनि मानसिफ्रा भाग लाफैदों, जों बेवहाय नुनो मोनदों। आरो बिथांमोना इसोरनि सोमोनांथाव खामानिखौ नाजावनानै बिथांमोना खुसि खुसियै थांदों। जेरै मैयाहाय जों गोबां उदाहरन होनो हायो। 25 थारिखनिफ्राय 1 थारिखसिम बिसोरो बे थार्ड सेसन एबा थामथि रिट्रिटखौ बिसोरो खुंफुंबाय। दा जोङो बिसोरखौ कंग्रेचुलेसन होननानै जोङो बुंनाय, आंनिफ्राय बे अल बर' कैथलिक एस'सिएशननिफ्राय जोङो मान बावबाय। दिनै बिथांमोननि गेजेरजों जों गोबां सोलोंनांगौ दङ। गोबां जायगायाव जोंनि मानसिफ्रा गिदिर गिदिर मण्डलीफोर दङ, खायफा 50टा 100टा न'खरफोर थानाय। आं बिसोरखौ खावलायदों, गोबाङा रिट्रिटखौ माबा मोनसे उसुबिदा जानानै एबा बिसोरनि गावसोरनि जाथायफोरनि थाखाय बिसोरो लांनो हाया। नाथाय आङो बेखौनो मोनदांदों, गोसो जायोब्ला बै माखासे जाय बिथांमोना लानो हायो। थाखा फैसानि खोथा बुङो मानसिफ्रा, गैया माया हेनथेन। नाथाय आङो बेखौनो सोलोंनो मोनदों, जाय बिथां 21 न'खरल' बिथांमोना एसेग्राब गिदिरखौ मानिफ्राय हाखो, आरो बिसोरो खामला मावनानै जाजोबो। दा बेयावहाय नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला इसोरा नोंथांमोनखौ निस्सय हेफाजाब होयो प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय। मानो होनब्ला बे प्रग्राम खुंफुंनाया नोंसिनि थाखायल' जाया, सारा बुहुमनि मानसिफोरनि थाखाय जायो। दिनै अल बर' कैथलिक एस'सिएशनखौ जोङो दाफुंनानै लानाय जाबाय। नाथाय जोंनि बे अल बर' कैथलिक एस'सिएशननि दाफुंनायनि मिनिङा, जोङो धोरोमखौ जोंनि गोदोसोनानै थानाय गामियारिफोरखौ एबा दाब दाब जायगायाव गोबां जाथाय जानाय जायो धोरोमखौ लानानै धोरोम। दा बेखौ नुनानै जोङो अल बर' कैथलिक एस'सिएशना बर'फ्रा माबोरै जानांगौ, जों बेखौ सिन्था खालामनानैहाय जोङो बेखौहाय आर्च बिशपनि बानजायनायाव जोंनि बिशप पुलिल बङाइगाव डायसिसनि मान होनो गोनां बिशपनि दैदेननायाव आरो 15 जन नर्थ इस्टनि बिशपफोरनि गाइडेन्सआव जोङो दिनै बेखौ दाफुंनानै लाबाय। बिथांमोना जोंखौ गुवाहाटी केट्रि सेन्टार प्रेयार सेन्टाराव जोंखौ लिंहरदों, आरो जोंनि थांखिफोरखौ बिथांमोना सोंनानै मोजां मोनदों, आरो जोंखौ लिंहरनानै बिथांमोना बोरबो होदों आरो ब्लेसिंबो होदों। जोङो बे दानाय समाव जोंखौ आंखौनो लेमिननिफ्राय एडभाइजार खालामदों। दौरिफोरनिफ्राय फादार जयशंकर, डाइरेक्टर अफ बङाइगाव डायसिस प्रेयार सेन्टारनि बिथांखौ दौरिनिफ्राय डाइरेक्टर एडभाइजार बानायदों। प्रेसिडेन्टखौ जसेफ होननाय नार्जारि बेखौ बानायदों गफुरथिङिनि, आरो सेक्रेटारिखौ दादगारिनि प्रेमसन होननाय फंबायखौ
जोङो बानायना लादों आरो जोंनि गेजेराव जोंनोहाय बिग्रा नांगौ होननायखाय जाय बिथाङा बङाइगाव डायसिसनि बिशप पुलु पुलोल मान बावनो गोनां बिथाङा स्पन्सर्ड खालामनाय थिय'ल'जि फरायनो थाखाय मेघालया सेक्रेड हार्टआव आदा दैमालु जों बिथांखौ प्रिचार हिसाबै जोङो सायख'नानै लादों। दा बेयाव जोंनि मथ'आ बेनो जोङो इसोरनि रावखौ फोसावनो थाखाय साफ्रोम हाजोबैयाव जोङो आदा दैमालुखौ सायख'नानै लानायाव बयबो जोंखौ सापर्ट होदों। दा जोंनि मथ'आ बेनो जि जागायाव इसोरनि रावखौ नांगौ बे जागायाव जेन सहैजोबो आरो फोसावजानाय जायो। खृष्टान धर्मखौ लायैया बे गावबा गावनि बाथ्रा, नाथाय फोसावनांगौआ बे जोंनि खामानि, मिथिहोनांगौआ इसोरखौ मिथिहोनांगौआ बे जोंनि खामानि होननानै जोङो दिनै अल बर' केथलिक एस'सिएशनखौ दाफुंनानै लानाय जादों। नाथाय दा जोङो दौरिफोरनि बेनाराव थागोन होननानै जोङो बेखौ जोङो गायनानै लादों। मानो होनोब्ला जोङो जुदि दौरिफोरनि एडभाइसजों एबा दौरिफोरखौ लानानै जुदि जों खामानि मावफायाब्ला जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय बियो सानसे बेलासे उसुबिदा जाहैगोन एबा मिसआन्डारस्टेन्डिं जागोन एबा जोङो थिखिनाय नङा जोरनाय नङा होननानै बेनिखायनो जोङो अल बर' केथलिक एस'सिएशना फादारफोरनि आन्डाराव फादारफोरनि गाइडेन्सआव जों खामानिखौ मावो। उइदाउट पारमिसन जोंनि फादारफोरनि उइदाउट पारमिसन जों बे खामानिखौ जों आगान होआ आरो होनायबो नङा। जेरै जोङो एडभाइजारानो जोंनि गेजेराव फादार जे सोमखोर दंखायो, बिथांनि थ्रुयै एबा बिशपनि थ्रुयै आरो बिशपखौ मोनाब्ला फादार्सफोरनि थ्रुयै जोङो अल बर' केथलिक एस'सिएशना जों खामानिखौ आवगायो। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दा बेजों नोंथांमोना जोंनि अनजाग्रा अल बर' केथलिक एस'सिएशननि एडभाइजार जाय फंबाय जस इस्लानिफ्राय गोबांथार बाथ्राफोरखौ जों मिथिनो एबा खोनानो मोनबाय। बेजों लोगोसे आरोबाव आं फंबाय जस इस्लारिनाव एसे सोंनो आरो लुबैबावदों। आदसा बे अल बर' केथलिक एस'सिएशना जाय खेथ्रियाव जाय बिशप आरो फादारफोरनि माखासे बोसोनथिखौ मोननानै बे दानाया मात्र बे स्पिरिचुवेलजों लोगोसे आरोबाव धोरोमनि खामानिखौ मावनायजों लोगोसे आरोबाव माखासे बेजों लोगोसे जोंनि बे खृष्टान समाजनि गेजेराव माखासे जेंना जानायफोरखौ बबेबा मोनसे राहाजों बबेबा अफिसियेलनि गेजेरजों बबेबा जायगायाव मेम'रेन्डाम होनायफोरनि गेजेरजों माबाफोर खामानिफोर मावनो लानायफोर दं नामा? औ नंगौ, निस्सय नंगौ। अल बर' केथलिक एस'सिएशना जेब्ला जोंखौ आर्च बिशपआ बोर होदों मावनो थाखाय जोंखौहाय माव, धोरोमनि थाखाय होबथानाया गैया, नोंसोरो मोजाङै इसोरजों नांथाबनानै आरो माखासे जे केथलिकनि नेम निथि बेखौ मानिनानै दौरिफोरनि बिथोन लानानै नोंथांमोना माव होननायाव जोङो ओरैबायदि बे समावनो जोंहा जोंनि गुवाहाटियाव माखासे प्रब्लेमबो जादोंमोन। 15 न'खर बायदि बिथांमोना इसोरनिफ्राय गोजान जादोंमोन। मोजां खोनानायाव बिसोरखौ माहाजोन, नाथाय बिसोरहा माने धोरोम गैयि बायदि जाबायमोन आरोना। बेवहाय जोंनि अल बर' केथलिक एस'सिएशना बिथांमोनखौ ज' खालामनानै दिनैसिमाव बिथांमोना ज' जादों, जोङो बुजायदों, मान होनानै जों बिसोरखौ मिथिहोदों इसोरखौ। दा बिथांमोना ज' जादों। थिग बेबायदिनो दाब दाब जायगाफ्राव जि जायगाफ्राव फादारफ्रा थांस'नो हाया एबा जि जायगाफ्राव गावजों गाव एसे भुल बुजा बुजि जायो एबा जि जायगायाव गावनि धोरोमखौ नागारनानै खायफा ओरैबायदि जायो जोंनि गेजेराव देवबाराव गिर्जा हाबा आरो आलासि फैलाल' गिर्जा हाबनायबो दङ जोंनि खृष्टानफोरा आरो बोसोरसेयाव खेबसे हाबग्राबो दङ जोंनि खृष्टानफोरा। नै बेफोरबायदिखौ जेब्ला जोङो मिथियो, नोंथांमोना फैनानै एसे लोगो हमफैयोब्ला मोजां नामा होननायाव जोङो थाङो आरो दा बियो फ्रुटफुल जानानै दङ। बिथांमोनखौ जोङो गिर्जाफ्राव लाबोनो हादों, न'खरफ्रा सान्ति जादों, एलेकानि मानसिफ्रा
फालक गावबुराफ्रा बोलो मोनदों आरो जि जायगायाव धोरोमजों धोरोम एसे दावराव दावसि जानो नागिरदों एबा जादों बेयाव जोङो इसोरनि मुंखौ लानानै जोङो एडभाइस लालायनानै जोङो आवाजखौ होदों दा अल बर' कैथलिक एसोसिएशना दा बेनिखायनो आङो सानदों जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ जोंथ' मोनसे टिम दानानै लानायल' दा बेवहाय जोङो खावलायदों जे फोथायसुला फोथायसुलिफोरखौ बयखौबो जोङो धोरोमनि लाइनजों खारनानै जोङो ज' ज' मावलायनि एबा मावलायनो थाखाय आङो बेखौ खावलायनाय जाबाय। जों दा मिथिनो मोनबाय जोबोर गोजोनथाव। बेजों लोगोसे आं एसे सोंनो लुबैबावदों जाय सोंलुआ बेनोदि आदसा बे अल बर' कैथलिक एसोसिएशना बे स्पिरिचुवेलनि थाखाय ना माखासे माबा मोनसे मोननो गोनां एबा गावखौ मान मोननो लुबैनाय एबा बेजों लोगोसे थाखा फैसानि थाखाय माबा मोनसे थांखिखौसो लानानै बे अल बर' कैथलिक एसोसिएशनखौ दादों नामा? अल बर' कैथलिक एसोसिएशना बेवहाय बिजनेस माटार सलिया बियो मोनसे दौरिजों गाइडेड खालामजानाय आरो जोंहा बिथन गैया। जाय सुबुङा बेयाव सेक्रिफाइस खालामगोन बे गावबा गावनि लाब मा गावनि स्पिरिटनाव इसोरा जा बोर होयो जों बेखौसो साननानै लायो। बेवहाय जोंहा बिथन होनायनि एबा सोरखौबा जोङो बिजनेस माटारै जों बेखौ बुंनो हाया। जों बिदिया जोंनाव गैया, बिदि माइन्डआ जोंनाव गैया। दौरिनि गाइडेन्स नालाय जोङो दौरिफोरनि गाइडेन्सजोंसो जोङो खारो। जोंथ' दा गोबां आफादफोर बायदिसिना जों खोनानो मोनो जोंनि गासैबो आफाद दानायफ्रा मोजां गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट एबा सेन्ट्रेल एबा आनसलिक एबा जों गाव गावनि सब जेरै पास्टर काउन्सिल फाउन्ड काउन्सिल बे गासैबो दानायफ्रा जानो हागौ इसोरनि गेजेराव अननाय स्पिरिचुवेल एबा इसोरजों लोगोसे थानानै मावनाय। दा बिनि गेजेराव बे अल बर' कैथलिक एसोसिएशननि बे हाबाफारि मावनायाव आरोबाव एसे सोंनो लुबैबावदों मा दा नोंथांमोना बे अल बर' कैथलिक एसोसिएशनाव दिनै आंखौबो नोंसोर प्रिसार हिसाबै दिनै नोंथांमोना दिनै सायख'नानै बिशपनि थ्रुयै फादारनि थ्रुयै आंखौ सायख'बाय। नाथाय आंथ' दा समायथ'आ नङा। बै समावबो अल बर' कैथलिक एसोसिएशन दानायनि सिगांबो आं बेबायदिनो जा फेलोशिपआ इसोरनि हाबाखौ आङो कारिजमेटिक रिथिनि गेजेरजों इसोरनि फंनैसो बाथ्राफोरखौ बुहुमाव एबा खाथियाव एबा गोजानाव आं इसोरनि रावफोरखौ बेगर फोनानै होनायखौ एसेल' मावनो हादों। दा बिनि गेजेरजों आरोबाव दा बे अल बर' कैथलिक एसोसिएशना जाय फादार आरो बिशपफोरनि माखासे आन्दाराव थानानै जाय सात साक्रामेन्टनि सिङाव थानानै मावनाय हाबाफारिनि गेजेरजों आरोबाव अल बर' कैथलिक एसोसिएशना नैबे लाइमोथि फारिसनि सिङाव थानाय बे अल बर' कैथलिक एसोसिएशननि गेजेरजोंनो नैबे बेहेरबारियाव बे रिटेगा सानबानि गेजेराव जाफुंबाय। आरो बबावबा बे स्पिरिचुवेल एबा गोबां सुबुंफोरखौ जेरै दैमालुनि थांखिखौ जाफुंहोनाया नाथाय थाखा फैसानि नङा। दैमालुनि हाबा मावनाया बै इसोरखौ गोसोखांनानै रिटिकनि थाखाय गासै बिदा फंबायखौ जिउआव सिरि मोननो थाखाय। दा बिनि गेजेरजों नोंथांमोना अल बर' कैथलिक एसोसिएशननिफ्राय बबेबा जायगायाव प्रग्रामफोर लाबावगोन एबा लाबाय थागोन नामा? जोङो लाबाय थागोन। जे पारिसफ्रा रिकुवेस्ट खालामगोन बे पारिसफोरावहाय जोङो थांगोन आरो जे गामिफ्रावहाय रिकुवेस्ट खालामगोन एबा मिथिहोगोन आरो हांख्रायगोन बे गामिफ्राव जोङो थांगोन। जेरै जोंनि बर'फोरनि जागायावथ' जोंनो फ्राय बे बङाइगाव डायसिसावनो आरो उदालगुरि डायसिस तेजपुर डायसिस दा बेयाव बेखौ बाद होनानै जोंखौ मेघालयआव लिंहरो, आउट अफ स्टेट अरुणाचलाव लिंहरो। जेरै नै चाइना बर्डाराव दाखाल थांनाय जाबाय, बेवहाय टाट' पारिसाव थांनाय जादों चाइना बर्डाराव। दा बे जायगायाव ओरैबायदि जाना दङ खृष्टानालाय खृष्टान नाथाय हिन्जावानो 7 जनखालाय। हिन्जाव नोंथांमोना फोथायनाय नङा हिन्जावानो 7 जन सासे मानसिना। दा बेयाव इसोरखौ मिथिहोनो थाखाय इसोरखौ बुजिनो थाखाय लांबाय। बिराद खुसि नाथाय बिराद गिदिर घटना जादों। गिर्जा खोलाम फुनायावनो बेवहाय सिलाइजों गावफैलायनाय जाबाय। फादारनाव नाङाखसै आरो नोंथाङाखौथ' आरो अरुण फंबाय आरो नोंथांखौथ' आइजोफ्रानो हमख्रबनानै लालायनाय
माने सिङावहाय नोङो गिर्जा सिङावनो लाइट खोमोरनानैहाय थाखोमा नांलायनाय गावग्लिबाय थाजानाय गासैबो खोरखि दरजा बिदि बायदि घटना नोंथांमोनजों दाखालिनो जाबोदों बेयो बारा गोबावनि खोथा नङा दा बियो रियेल घटना बेबायदिनो इसोरनि खामानि मावनायावहाय दुखु खस्थ'आ मोनखागोन दा थेवबो नोंथांमोना दिनै आदा दैमालु आरो नै अरुन फंबाया आपसेट जायाखै नार्भास जायाखै आङो खोनानो मोनदों जे घटनाखौ जादों बे घटनाया वान अफ दा मस्ट डेन्जारेसमोन सिलाइफोरजोंथ' गेलेजाया दा बेवहाय बे जायगानि मानसिफ्रा ओरैबायदि ख्रिस्ट'खौ लुबैलाबो खिन्थु मोजां एडभाइजार गैया ख्रिस्ट'खौ मिथिहोग्रा गैया नाथाय जोङो खोनाबाय दा नोङो थांनानै बेवहाय जा इसोरनि बाथ्राखौ बुंबोदों बे बाथ्राखौ बिथांमोना गोसोआव लानानै दिनै 7 जन हिन्जाव लानानै थानायफ्रा सासेखौल' लाबाय होननानै दा 300ता जुलि गोथार जुलि जाबाय होननानै जोंनिसिम खबर सफैदों बियो बिराद मोनसे बाख्नायथाव रंजाथाव आरो बे जायगानि फादाराखौ जोङो हामबाय होदों जोंनि मानसिखौ लांनानैब्लाबो बिथाङा बुजायहैदों जोङो बे फादारखौ कंग्रेसुलेसन बावहरो आङो सैथो बाथ्रा जेब्ला आङो जाय थाथ'पारिसाव अरुणाचलाव सहैदोंमोन बे जाथाया नंगौ बेजों लोगोसे आं बेखौ एसे मिथिनो लुबैबावदों नंगौ दाब दाब जायगाफ्राव माखासे गाव गावनि ट्रेडिसनेल एबा माखासे हाबाफारिखौ लानानै बिथांमोना जेरै माखासे इसोरनि खुलुमनाया आवगायबोबाय थादों जेरै जाय अरुणाचल बादियाव जेरै बिथांमोना जुलि साक्रामेन्ट एबा गोथार साक्रामेन्ट हाबा लानायखौ खम नुयो जाय जुलि साक्रामेन्टनि सोमोन्दै जेब्ला बिथांमोननि सिगाङाव आङो जेब्ला इसोरनि बोसोनखौ खोन्थायो आरो बे जुलिया मा इसोरनिफ्राय होनाय मोनसे जिसुआनो बे जुलि साक्रामेन्टखौ इसोरानो बे साक्रामेन्टखौ फसंदों बिनि सोमोन्दै खोन्थानायाव आरो बे जायगायाव मानोना बिथांमोना सेंग्रा सिख्लाफोर मोजां मोनबाय लोगोसे थाबाय गथ' गथाय खांबाय आरो बेनो हाबा आरो बेनिफ्राय बिसोर पार्टि जाहैयो जेब्ला दौरिजों बिथांमोना गोथार जुलि साक्रामेन्टखौ लानायाव गोबांथार मानसिफोरा रंजादों माने इसोरनि जिउआ बिथांमोनाव थानानै आरो जुलि साक्रामेन्टनि सोमोन्दै जुलिनि सोमोन्दै बिथांमोनखौ इसोरनि बोसोनखौ बाइबेलनि गेजेरजों फोरमायनायाव बिथांमोना बेनो दौरियाबो जोबोद खुसि जादों मानोना गुबुन गुबुन हिलिं एबा साखा जानायनिफ्राय देरसिन जिउनि साखा जानाय बे आत्मानि साखा जानाया देरसिन आरो बिथांमोना गोबांथार बे जायगायाव जुलि साक्रामेन्टखौ बोरायनानैब्लाबो गथ' गथाय थानायब्लाबो दौरिनि आखाइजों गोथार जुलि साक्रामेन्टखौ लाफिनदों दा बेनि मोनसे गेदेरथार इसोरनि हांखो दा बे समाव दा फंबायखौ बे समाव नैबे अल बर' काथलिक एस'सियेसननिफ्राय बिथाङा बे बोसोनखौ जोंनो मिथिहोबाय बेजों लोगोसे आरोबाव आङो दा हेड फास्टाराव एसे सोंनो लुबैदों आदसा दिनै नोंथाङा बे लाइमुथि पारिसनि एबा मा बिबानाव दं नामा हेड फास्टार हिसाबै बिबानाव दं होननानै दिनै नोंथाङा बे जागायजेननायनिफ्राय लानानै जोबनायसिम बे लाइमुथि पारिसनि सिङाव थानाय नैबे बेहेरबारि होननायाव बे रिट्रिक लानायाव नोंथाङा बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो आं बे समावहाय आं बुंनो सानदों बे जोंनि बे लाइमुथि पारिसनि सिङाव थानाय उन्दै बेहेरबारि मण्डलिनि सिङाव थानाय जाय सुबुंफ्रा बे बोसोरथाम हाबाफारिखौहाय रिट्रिकखौ खुंनाय जाबाय बे रिट्रिकआव आंबो बाहागो लाफैनानै आंनि जिउआव गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों आरो जोबोद रंजानाय मोन्दों जोबोद रंजानाय मोन्दों बेनिफ्राय माबाफोर बे गासैबो बे नोंथाङा बे खयथा पारिसनि बे खयथा मण्डलिनि नोंथाङा हेड फास्टार बे जायगायाव खयथा मण्डलि दं 10ता मण्डलि दं 10ता मण्डलिनि गेजेरावबो मा बे बेहेरबारियाल' जिउआव सिरि मोननांगौ ना बेनिफ्राय बे 10ता मण्डलिनि गासैबो आइ आफाफ्राबो बे जे जिउआव सिरि मोननो थाखाय बेबायदि प्रग्रामखौ लानाया मोजां ना लायैया मोजां बे प्रग्रामखौ लानाया मोजां 10ता मण्डलियावबो गासैयावबो बे प्रग्रामखौ लानाया मोजां आं बेखौ सानदों आरो ना जोबोर गोजोनथाव बेनिफ्राय नोंथाङा मा बिबानाव दं आं गावबुरायाव दं गावबुरा हिसाबै बबेनि गावबुरा बे जोंनि बेहेरबारि मण्डलिनि आं गावबुरा रंजाथाव बेनिफ्राय दा नोङो मा बिबानाव दं आंथ' दा जेबो बिबानाव गैया नों मा बे रिट्रिकआव बाहागो लादोंमोन औ लादोंमोन लानानै माबायदि मोन्दों नोंनि जिउआवलाय जिउआव सिरि मोननाय गोजोननाय मोन्दों न'खराव गोजोननाय फैदों जिउआव गोजोननाय फैदों आदसा दा दिनै आङो आरोबाव नै नोंथांमोना जोंनि बे मण्डलिनि जाय लावखार मानि मेन्दाफोरखौ गुमग्राखौ बुङो जेरै जोंनि गेजेराव जाय बे मण्डलिखौ बेङो आरो बे फालाक हिसाबै बिथांनियाव आङो
नैबे रिट्रिटखौ लानायाव नोंथाङा माबाफोर जिउआव रंजानायजों बुंनो हायो सानगोन नामा? औ आं बुंनो हायो मानो होनब्ला जोङो दिनैहाय बेवहाय जेबो जोंहा सोलोंथाइ बा रोंगौथि गैया आदसा थेवबो जोङो माने जोङो जाम्बा जाम्बिजोंहाय गोसोखांलायनानै जोङो न'खरफ्रोम जोङो घर न'खरजों जोङो ओरैबायदि प्रग्राम लानाया गाहाम जागोन नामाब्रा रायजोफोर नोंसोर बेखौ गनायगोन ना गनाया होननानै जोङो जि बोसोरावहाय जों जागायजेनदों बिनि बोसोरथामनि सिगाङावहायनो जोङो बे प्रग्रामखौ रायलायनानै थांखि लादों ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो थाखाफोरखौ एसे एसे बेब'स्था खालामनानै जेब्ला जोंनि थांखिनि दिन बोथोर सफैयो अब्ला जोङो फार्स्ट रिट्रिटखौ खुंजेननाय जादों बे समनिफ्रायनो मानसिफ्रा गोबां जिउआव गोजोननाय मोन्दों आरो रंजानायखौ मोन्दों आरो गोबां बे रिट्रिटनि गेजेरजों सोखाजानायखौबो मोन्दों दा बेनिखायनो जोंबो बिसिनि हेफाजाबनि गेजेरजोंनो जों बे 3 बोसोरारि रिट्रिट खुंनांगौखौबो जों मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय बिनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय होयो आरो बेयाव जोंनि जायखौ जोङो बे रिट्रिटआवहाय सापर्ट होदों हेल्प होदों अनसुंथाइ हरदों सोरबा सोरबा गोनांफ्रा बिसोरखौबो आङो इसोरनि मुङै साबायखर होयो आरो जोङो बे रिट्रिटखौ जोङो खुंनो थाखाय जाय आलासिखौ जोङो 3 बोसोरारि थांखि लानानै आसा खालामदों बिथाङा जोंनि बे रिट्रिटखौ 3 बोसोरारि थाखायहाय फुरायै जेबो टेनसन सिन्था दाना प्रब्लेम जोंनि सिगाङाव बुङालासे जोंनि बुंनाय बायदि बिथाङा बे रिट्रिटखौ 3 बोसोरनि थाखायहाय खुंनानै देग्लाय फोजोबफैबाय बिनि थाखाय आं बिथांखौबो रोजा रोजा हामबाय होयो। बिथांमानि सोर बेलाय? बेयो जाबाय दैमालु नार्जारि दा आरो बेजों लोगोसे बिनिनो हान्जाफोर बिथांजों जेसेबांनाखि हान्जाफोर दङ आं बिथांमोनखौबो थोजासे मण्डलि जानानै हामबाय होयो। दा अब्ला अन्दायगाफोर जों दा बे समाव जोंनि माखासे सोंनाय फिननायजों लोगोसे जों मिथिनो मोनबाय दा अन्दायगाफोर बेनिखायनो बे बिहेरबारिया मोनसे उन्दैथा मण्डलि नाथाय फोथायनायाव गेदेर अनलायनायाव खौसेथियाव मानोना जों साफ्रोमबो बेखौनो जोंबो दहाय फंबाय जसमदों बे बिहेरबारिनिफ्राय जों माखासे सोलोंनो गोनां बेनिखायनो दा बिथांमोननि बे माखासे सोंनाय फिननायाव गाव गावनि गोबांथार बेसेन गोनां बाथ्राफोरखौ जोंनो फिननाय होबाय बेनिखायनो फैदो जों बिथांमोननि थाखायबो जों आर'जआव लाफानोसै आरो बेबायदिनो जोंनि गासैबो धोरोम सिबिनायाव इसोरखौ खुलुमनायाव जेब्ला जों बिथांमोन बायदि आवगायलांनि अब्ला खेबसेबाव जोङो दिनै ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय आंनि गोरबोनि अननायखौ बावहरनानै जों बे समाव जोंनि बे सोंनाय फिननायखौ बाय दोनथ'नाय जाबाय हामबायसै दे गोजोन्थों गोजोन्थों।